লাইন করাই দিব रेप मार्डार एंड सुसाइड मानो जायो जोंनि बर' आइजोफोरखौ मानो टारगेट खालामो खुलुमबाय लोगोफोर दिनै आं नोंथांमोनजों मोनसे बाथ्राखौ सावरायनो थाखाय आं फैदों दिनै गाबोन जोंनि गेजेराव मा सोलिदों आरो मा जादों आरो मा नुदों दिनै जोंनि दैदेनगिरिफ्रा गोबां समावनो जोङो गोबां जोंनि माखासे आइजोफोरखौ जोंनि गथ'फोरखौ जेब्ला रेप खालामो जेब्ला माबा मोनसे अयनाय खालामो अब्ला प्रटेस्ट होबोनाय होख्रावनाय न्याय दाबि खालामनाय जों नुबोदों आरो नुबोबाय थायो आरो नुबोगासिनोबो दं हारि आरो जाथिखौ सिन्था खालामनानै जाहाथे बेफोरबायदि अयनाय अनागारा जोंनि गेजेराव जाया बेखौ नोजोर बोनानै जोंनि दैदेनगिरिफ्रा दिनै सान्दुं अखा खस्थ' खालामनानै होख्रावगासिनो दङ जों मिथिगौ जोंनि बर' हारिखौ बा जोंनि बर' आइजोफोरखौ बै समनिफ्रायनो जेब्ला जोङो जारिमिनाव नायो अब्ला गुबुन जाथिफ्रा सोलो आरो बोलोजों जोंनि बर' आइजोफोरखौ नासयबोदों गादबबोदों मुगैबोदों जिनाहारि खालामबोदों बुथारबोदों बायदि बायदि जाबोनायखौ जोंनि जारिमिनानो जोङो फोरमायो नाथाय दिनै गाबोनहाय गुबुन मोनसे आयदाजों गुबुन मोनसे आइडिअलजि आदबजों दिनै जोंनि बर' लाइमोनफोरखौ मा खालामनो फोरोंखांगासिनो दं मोजां मोननायनि लालसाव गोसो थोफ्लानानैहाय दिनैहाय गें रेप खालामनाय सोरखौबा बुथारनाय बायदि बायदि खालामगासिनो दं दा जोंनि आइजो बा जोंनि गथ'फ्राबो दिनै साननो गोनांदि सानना सांग्रांथि थानाया मोजांसै बिसोर गोबां थाखानि लालस होनानै मबाइल फननि गारि घरानि बायदि बायदि लालसाव लानानै बायदिसिना लब देखायनानै जोंनि बर' गथ'फोरनि फरायनाय लाइफ हारि गासैखौ बिसोर बरबाद खालामो बिसोर नाजायो साननो गोनां बाथ्रा साननैसोनि सिगां जोंनि चिराङाव सासे हिन्जावसाखौ माने गेंरेप बिनि बायदिब्ला बे सिंग्रिजों आरो बै मुस्लिम सेंग्राजों मोजां मोनलायोमोन दा बाथ्रा बेसो थार गोसोजों मोजां मोननाया माब्लाबाबो गावनि जेबखौ बा गोसो थोनायखौ गुबुनफोरनो रानना हैनो माब्लाबाबो हाया अब्ला बेखौ जों हमनो हायो जोंनि लाइमोनफोरखौ बा जोंनि गथ'फोरखौ गुबुन जाथिफ्रा मोजां मोनफ्लानायनि फावथिनासो खालामदों थार गोसोजों नङा दिनै गाबोन फेसबुकआव भाइरेल जागासिनो दङ सासे आइजोआ बङाइगाव बबेबा मोनसे बेंकआव जब मावनायखौ मोनैनि दिनैहाय गावनो सुसाइड अब्ला बेयाव बुजिदो लानो गोसो गैया नोंखौ थार गोसोजों मोजां मोनाखै बा सैथो गोसो मोजां मोनाखै नाथाय दिनै जोंनि लाइमोनफ्राबो जोंनि गथ'फ्राबो दिनै गोजावनो नाङा आं बे बाथ्राखौसो बुङो जोंनि गेजेराव गोबां बार गुबुन हारिखौ लानानै बुथारजानाय गुबुन हारिखौ लानानै सिथारजानाय बा गेंरेप खालामनानै सिथारजानाय बायदि बायदि जोंनि गेजेराव बा जोंनि हारिखौ बेबायदि खालामनायखौ नोंथांमोना मिथिगौ नाथाय बे नोंथांमोनखौ मोजां मोननायनि जे लालस खालामदों फावथिना खालामदों बेयो नंखाय बै समाव जेब्ला जोंनि माखासे बर' आइजोफोरखौ बै समाव गुबुन आदब खायदाजों बिसोर नासयदोंमोन दिनै गाबोनबो जोंनि लाइमोनफोरखौ फरायफुनाय देरफुनाय लाइमोनफोरखौ मोजां मोनफ्लांनायनि फावथिना खालामनानै फैमाल खालामो बरबाद खालामनायनि मोनसे जरिजन्त्र आं सानो नाथाय बाथ्राया बेसो जोंनि गेजेराव बेफोरबायदि जाथाया जाबाय थायो अब्लाबो जोंनि गथ'फ्रा जोंनि आइजोफ्रा दिनैसिमबो मानो सांग्रांथि गैया बाथ्राया बे बिसोर माबा मोनसे मुहिनि गोनां ना बिसोर थाखा फैसानि माने बिनि गोसोखौ बोनो हायो मेन बाथ्रा आं सानो जोंनि बर' आइजोफ्रा अनसुलि अननाय दं फोथायनाय दं बिसास दं जोंनि आइजोफ्रा जोंनि बर' आइजोफ्रा बर' सिख्लाफ्रा थार गोसोजों मोजां मोनो जिउयै माहामै गुबुन हारिखौ मोजां मोनो नाथाय गुबुन हारिनि सेंग्राफ्रा जों बर' गथ'फोरखौ आइजोफोरखौ नोंनि देहा सोलेरजों गेलेनोसो मोजां मोनो जायनि जाहोनाव बिसोरो दिनैहाय गावनि गोसो थोनायखौ गुबुननो रानना हैनो हायो दिनैहाय बिसोरो बुथारनो हायो सिथारनो हायो खास्रि बिस्रि खालामनो हायो आंनि बे भिडिअखौ लाबोनायनि खारना बे जोंनि गेजेराव बेफोरबायदि जाबाय फरायफुनाय लाइमोन गथ'फोर दिनै सांग्रां जानाया मोजां गावखौनो गाव हमथानाया मोजां जुदि नोङो लाभ इज ब्लाइन्ड मोजां मोननाय रावखौबो सिनाया जाथि हारिजोंबो सिनाया होननानै नोङो गुबुन जाथिजों हाबा जानानै गोदो सनानि संसार सनानि फारलेङाव जुदि उन्दुनो सिमां नुदोंब्ला नोङो सिखां रोङै फारलेङावसो उन्दुगोन बेखौबो सांग्रांथि थानाया मोजां माब्लाबाबो दिनै गुबुननि जेयाव फासायनाङा दिनै अनजाग्रा आंनि बिनानावफोर गथ'फोर लाइमोनफोर नोंसोरो क्लास 10, 8, 9 फरायफुनाय नोंसोरनाव मानि आंखाल थाखा फैसा नांगौ खुनि बिमा बिफायाखौनो जोंनि देरफुनाय गथ'फ्रा आइफन मेकआप ड्रेस बायदि बायदिनि थाखाय ओरैबायदि फाग्ला फाग्लि जा सोरबाया जुदि थाखा फैसा होनानै लब देखायनानै गुबुन जाथिफ्रा थाखा फैसा लब होनानै नोंनि गोसो आंनि गोसोखौ खावनो हागौ बोनो हागौ मोनसे बाथ्राखौ गोसोआव ला नांगौनि बारा लुबैनाया फाब नोङो नांगौनि बारा जुदि लुबैयोला नोङो जि लिमिटनि बिमा बिफाया होयो बिनि नांगौ बारा नोङो लुबैब्ला नोङो सानसे गाब्रबगोन गाबोन जोंनि गेदेरमा सुबुंफोरा नासयजानाय रेप खालामजानाय बायदिनि न्याय नांगौ होननानै सान्दुं अखाजों खस्थ' खालामो माखासे जोंनि गथ'फ्रा
आखाइ खबनासो मिनियो नै आंनि गोसो थोनाया उमुक आलि आंनि गोसो थोनाया उमुक हुसेन आं आइफन मोनगोन आं मबाइल मोनगोन बे मिनिग्रा मानसिया सानसे गाब्र'गोन बे खाथां आं होनोना नांगौनि बारा लुबैनाया बे फाब आरो नोंखौ बे खैफोदाव खोख्लैगोन बेखायनो जि होदों जि मोनदों जि दङ नों बेयावनो नोङो लानानै नोङो सोलि अनजाग्रा आंनि लाइमोन देरफुनाय सेंग्रा सिख्लाफोर नोंसिनि थांखिया मोनसेल' जानांगौ फरायनाय बे फरायनायखौ जुदि नोंसोरो गोग्गोमै जुदि नोङो मोनसे थांखिजों जुदि थाङोब्ला रावबो नोंखौ जेबो खालामनो हाया नोंनि गोसोआ थिगब्ला रावबो नोंखौ सिमावनो हाया नोंनि गोसोआ नंगौथारब्ला गुबुना नोङोहाय थाखा फैसानि लसनखौ बमब्रायनो हाया दिनै जोंनि गेजेराव बेफोरबायदि जाथाय जाबाय थायोखाय आं बे भिडिअखौ खालामनाय जादों भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार आंखौ गावनिनो आंगोनि बिदा बा फंबाय सानोब्ला साबस्क्राइब खालामना लानो दाबाव नेक्स्ट भिडिअआव नोंथांमोनखौ लोगो मोनगोन नेनानै थाबाय